खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो गंद बिहु खुंफुंग्रा आफादनो क'क्राझार जिल्ला बेंगिरिया आसाम सोरखारनि 1,50,000 रांनि राङारि अनसुंथाइखौ गथायनानै होबाय। क'क्राझार जिल्ला बेंगिरिया फोरमायथिनाय बायदिब्ला अनसुंथाइनि थाखाय क'क्राझार जिल्लानिफ्राय मोन 11 बिहु खुंफुं आफादनि फारिलाइफोरखौ गथायदोंमोनब्लाबो नायबिजिरनायनि उनाव मोन 6 खुंफुं आफादाल' सायख'जादों। बेनि अनगायैबो क'क्राझार जिल्लायाव गोबां बैसागु आरो बिहु खुंफुं आफादानो आसाम सोरखारनि बे अनसुंथाइनिफ्राय गोजानाव थालांनायनि सायाव बिथाङा बुंथिदों दि जेरावनाखि अनसुंथाइखौ मोननो थाखाय माखासे नेमखान्थि दङ जेरै बैसागु एबा बिहुखौ बैसागनि जागायजेननायनिफ्राय 7 अक्ट'सिमनि गेजेराव खुंनांगौ आरो 10 बोसोरनिफ्रायनो बैसागुखौ खुंनाय जानांगौ। बेफोरनि माखासे रेकर्ड गैयैनि थाखायनो बेफोर बेले-बेजेया जानो मोन्दों होननानै फोरमायथियो बिथाङा। लोगोसे जाय बैसागु एबा बिहु खुंफुं आफादा अनसुंथाइ मोननायनिफ्राय थालांदों बेफोरनि गासै डिटेल्सखौ लाजोबगोन बेनि उनाव जि थांखि लानांगौ बेनि सायाव लानाय जागोन होननानै फोरमायथियो। बे चेक राननाय हाबाफारियाव डिसि बिथांजों लोगोसे एमएलए रबिराम नार्जारी आरो जिरन बसुमतारी बिथांमोनहाबो बाहागो लादोंमोन। बर'नि मोनसेबो बैसागु खुंफुं आफाद आरो बिहु खुंफुं आफादा अनसुंथाइ मोननायनिफ्राय गोजानाव थानो गोनां जानायनि सायाव बिथांमोनहाबो डिसिजों सावरायलायदों होननानै फोरमायथियो आरो डिसिआ जायफोर अफिसारफोरनो बेफोर बिबानखौ होदोंमोन बिथांमोनहा आफाद आरो कमिटिजों जगाजग खालामैनि थाखायनो बेबायदि जानो मोन्दों होननानै डिसिआ फोरमायथिदों होननानै बुंथियो रबिराम नार्जारी बिथाङा। जाहाथे थालांनाय खुंफुं आफादफोरनि सायाव बिजिरनानै बिथांमोननोबो अनसुंथाइखौ होयो बेनि थाखाय खावलायदों मानोना गोबां बर'नि बैसागु खुंफुं आफादफोरा जेब्लानिफ्राय बुहुमाव बर'फोरा दं अब्लानिफ्रायनो रंजालि बैसागु खुंबोदों होननानै फोरमायथियो बिथाङा। आलादा बड'लेण्ड सोरजिनायनि दाबिया जागायफिनबाय। ब्रैथि खोलोबनि आलादा बड'लेण्ड सोरजिनायनि दाबिया मैयानिफ्राय जागायफिनबाय। गोदानै दाजानाय फरायसा आफाद बनसुआ मैया क'क्राझार सोहोरनि क'क्राझार डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सिएशननि गेवलां फोथाराव बड'लेण्ड सोरजिनायनि थाखाय आगानसे आगान होजेनदों। बे हाबाफारियाव बाहागो लानानै बनसुनि आफादगिरि बनजित मनजिल बसुमतारी बिथाङा बुंथिदों दि रायजो राजाफोर, फरायसाफोर, बनसुनि दैदेनगिरिफोर आरो समाजनि मेलेमजिबिफोरा जयैनो लोगो नांनानै आलादा बड'लेण्ड सोरजिनायनि थाखाय जागायफिनबाय। जेराव गिबियाव आफादनि फिरफिला बिरहोनायजों लोगोसे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म आरो अहिंसाजों सोमावसारग्रा महात्मा गान्धी बिथांमोननो मान बावनानै बड'लेण्ड दाबिनि थाखाय आगानसे सुरजेनबाय आरो आलादा बड'लेण्ड सोरजिनायनि थाखाय प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि, प्रेसिडेन्ट आरो अमित शाह बिथांमोननो मेम'रेन्डामबो गथायदों आरो मेम'रेन्डामनि गेजेरजों मा जाहोननि थाखाय आलादा बड'लेण्ड सोरजिनायनि दाबि खालामफिनदों बेखौ लिरदों होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा। बिथाङा बुंथिबावदों दि थांनाय 1967 मायथाइनिफ्रायनो बर'फोरा आलादा बड'लेण्ड दाबि खालामजेनदोंमोन। बेनि गेजेरजोंनो बर'फोरा मोनथाम गोरोबथा आरो काउन्सिल मोननो हाबाय। नाथाय काउन्सिल आरो मोनथाम गोरोबथाजों बर'फोरनि आलादा रायजो सोरजिनायनि जि सिमां बेयो जाफुंसाराखै। लोगोसे बर' हारिनि गांनाय उखैनाय, बर' हारिनि थामोनथा, रांखान्थि, गासै राव हारिमु जौगाहोनाय, बर' हारिखौ गेरेमसा हारि दानाय आरो बर' हारिखौ रैखाथि होनाय बेफोरखौ मावफुंनो हायाखै। बेनिखायनो आलादा रायजोनि थाखाय सोमावसारनो आगानसे सुरजेनबाय होननानै फोरमायथिदों। बिथाङा बुंथिबावदों दि जोंनि बर'फोरा दिनै दाउ अमाफोरबायदि गावथारजानो गोनां जादों। बेफोरखौ मोनथाम गोरोबथा आरो काउन्सिलजों होबथानो हानाय नङा। बेनिखायनो जोंनो आलादा बड'लेण्ड रायजोनि गोनांथि दं। आलादा बड'लेण्ड रायजो मोनागौमानि जोंनि गुबुन गुबुन जेंनाफोरखौ सुस्रांनो हानाय नङा आरो उपेन्द्रनाथ ब्रह्म आरो रन्जन दैमारि बिथांमोननि सिमांखौ मोगथां महर होनो हानाय नङा होननानै फोरमायथियो। बेनिखायनो आलादा रायजोनि थाखाय सोमावसारनायाव जाहाथे बयबो बर' रायजो राजाफ्रानो मदद होयो बेनि थाखायबो खावलायहरो बनसु आफादनिफ्राय। बर'फोरनि गेजेराव फिन गोदानै हाथियार दैग्रा आफाद जोनोम जाबावनो नागिरनाय खौराङा बेसेबां सैथो? सानसे सिगां सनितपुर जिल्लायाव एनएलएफबि आफादनिफ्राय एरख'जानाय 10 सुबुंफोरा सनितपुर पुलिसनि आखायाव गावखौ गथायनानै होनायनि सायाव एसपि धनन्जय खानावात बिथांनि खौरांगिरि मेल। बिथाङा खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायथिनाय बायदिब्ला अदालगुरि आरो क'क्राझाराव थानाय एनएलएफबि केम्पनिफ्राय माखासे सुबुंफोरा ओंखारनानै सनितपुरनिनो गेवलां बसुमतारीनि दैदेननायाव गोदान हाथियार दैग्रा आफाद जोनोम होनो नागिरदोंमोन। थांनाय दान मोनसेनिफ्राय गोदान आफादखौ जोनोम होनो नागिरदोंमोन होननानै फोरमायथिदों एसपि बिथाङा। जायनि थाखाय एनएलएफबिनि केम्पनिफ्राय ओंखारनानै 10निफ्राय 15सो सोद्रोमाफोरा लुथिनाय जाथाय, मानसि लांखारनाय आरो मानसि लांखारनानै रां दाबि खालामनाय, सनितपुरनिफ्रायबो मानसि लांखारनो नाजादोंमोन नाथाय फेलें जादों होननानै फोरमायथिदों। लोगोसे हाथियार बायनाय, मानसि बुथुमनाय आरो म्यानमाराव थांनानै ट्रेनिं लानानै आसामाव गोजोन गैयै थासारि सोमजिहोनो नाजादोंमोन होननानै फोरमायथिदों। बिटिआर आरो सनितपुराव अपारेसन खालामनायनि थाखायनो गिनानै बिसोरो गावसोरखौनो गथायफैदों।
होननानै बुंथिदों एसपि बिथाङा। गोदान हाथियार दैग्रा आफाद दानो नागिरनाय बे खौरांखौ पुलिस बिफाना थांनाय 10 सान सिगांसो मिथिनो मोन्दों आरो 10 साननि उनावनो गोदान हाथियार दैग्रा आफाद दानो नागिरनायखौ फेलें खालामनो हाबाय होननानै फोरमायथिदों सनितपुर पुलिसा। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि मन्त्रिनि फारिलाइयाव BPFनि MLAफोराबो जायगा मोनगोन नामा? BPF आरो BJPनि गेजेराव जि गोजाम लोगो दंमोन बेयो UPPLनिसिम खैफोद लाबोगोन नामा? गोलाव समनिफ्रायनो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा आरो हाग्रामा महिलारिनि गेजेराव लोगोनि सोमोन्दो दंमोन, नाथाय गेजेराव लोगोनि सोमोन्दोआ गाज्रि जादोंमोनब्लाबो लासैनो मोजां जाफिननायखौबो नुनो मोन्दों। थांनाय रायजो सभानि बिसायख'थियावबो BPFनि MLAफोरा BJPखौ मदद होदोंमोन। बावैसो सिगां BPFनि गाहाय हाग्रामा महिलारि, BPF दोलोनि 3 MLA आरो दैदेनगिरिफोरा डक्टर हेमन्त बिश्व शर्माजों लोगो हमदोंमोन। जेराव मन्त्रि सोलाय-सोल' खालामनायाव BPF दोलोनिफ्रायबो सासे मन्त्रि थानो नांगोन होननानै डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बुंथिदों होननानै दुर्गा दास बर' बिथाङा फोरमायथिदों। थारैनो जुदि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया BPFनिफ्राय मन्त्रि होयोब्ला बियो BPF दोलोनो बिजिरनाय होनाय जागोन होननानैबो फोरमायथिदों दुर्गा दास बर' बिथाङा। बेनि अनगायैबो BTCनि राजखान्थि थासारिखौ नायोब्ला जयैनो आवगायलांनांगोन आरो गोसो जायोब्ला BPF दोलोआबो BTC सोरखारजोंबो थाफानो हागोन, बेयाव जेबो उसुबिदा गैया होननानै फोरमायथिदों डक्टर हेमन्त बिश्व शर्माया होननानै बुंथियो दुर्गा दास बर'आ। थाखो 10नि आनजादाव फेल जाजानो गिनानै फिसाज्लाया गावनि असे बिफाखौ बुथारदों। बे सोमोनांथाव जाथाया मध्य प्रदेशनि गुना जिल्लायाव जादों। गुना जिल्लानि SP राजीव मिश्रा बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला 46 बोसोर बैसोनि मुलिनि गला होग्रा गलादार बिथांनि गोथै देहाखौ बिथांनि न' सिंनिफ्रायनो बोखांनो मोननाय जादोंमोन। बे जाथायखौ सोंनाय फिननाय लानायाव गलादारनि फिसाज्लाया न' खाथिनिनो सुबुं आरो गावनि बिफानि गेजेराव माखासे सान सिगां नांज्लायलायनाय जादोंमोन आरो बुथारनायनि हुमखिबो होदोंमोन होननानै गाव मावनाय दायखौ दोनखुमानो नाजादोंमोन। नाथाय पुलिसा बुथारनाय जाथायखौ न'नि सोद्रोमायानो मावनायखौ सन्देह खालामदोंमोन आरो जायनाखि बिफानि गोथै देहाखौ फिसाज्लायानो नुजेनदोंमोन, बेनिखायनो 15 बोसोर बैसोनि फिसाज्लानि सायाव पुलिसा सन्देह खालामदोंमोन। उनाव फिसाज्लानाव सोंनाय फिननाय लानायाव फिसाज्लाया बिफाखौ बुथारनाय जाथायखौ सिमान लादों। बुथारनाय जाथायनि सायाव फिसाज्लाया फोरमायथिनाय बायदिब्ला थाखो 10नि आनजादाव फेल जायोब्ला बिफाया फिसाज्लाखौ न'निफ्राय होखारनायनि हुमखि होदोंमोन। बेखौ गिनानैनो आरो थाखो 10नि आनजादाव फेल जाजानो गिनानैनो बिफाखौ उन्दुफुबाय थानाय समावनो रुवाजों बुथारदों होननानै सिमान लादों। बेनि उनाव गावनि आखाइखौबो अरजों सावनानै लादों, जाहाथे रुवायाव थानाय आखाइनि रेखाजों गावनि आखाइनि रेखाजों गोरोबलाया। NLAV आफादखौ गुबुन हारिनि खौरां बिजोंफोराव गोबां खेब सारेन्डार जानाय होननानै फोसावबोदों, जायखौ लानानै मोजां मोनै दिन्थिबोदों NLAV आफादनिफ्रायबो। लोगोसे रोखाबो खालामबोदों NLAV आफादा सारेन्डार जानाय नङा, सिजफायारावसो दं होननानै। फिन सानसे सिगां NLAV आफादनिफ्राय एरख'जानाय 6 सोद्रोमाफोर जाय गावखौ पुलिसनि आखायाव गथायफैदोंमोन, बेखौ लानानै माखासे खौरां बिजोंफोरा 6 सोद्रोमाफोरखौ NLAVनि होननानै खनले बुंबाय थानायखौ लानानै NLAVनि गाहाय बाथा बिथाङा रागा जोंदोंमोन, जायनि थाखाय NLAV आफादनि दाहोन दाखाथि हानजानि होननानै खौरांगिरिनि सायाव रागा दिन्थिदोंमोन। बेखौ लानानैनो जाफानि आफादगिरि अभिदीप चौधुरी बिथाङा बाथानि सायाव बोराबनाय दिन्थिफिनदों। बिथाङा बुंथिदों दि खौरांगिरिफोरा सासे उदखारिनिफ्राय माबोरै खौरां फोसावनांगौ, माबोरै कलम हमनांगौ आरो माबोरै केमेरा हमनांगौ बेखौ सोलोंनांसिगौ नामा होननानै सोंथि खालामदों। लोगोसे आसाम पुलिसनि सेरावनो हाथियार लानानै खौरांगिरिफोरखौ हुमखि होनाया जुक्ति नङा होननानै बुंथिदों आरो बेनि सायाव आसाम सोरखारा नायबिजिरथों होननानैबो बुंथियो बिथाङा। रायजोआव सिखाव दाखाथि लुथिनाय बायदि जाथायफोरा बांदों। रायजोआव जेसेबांनो आयेन बेरेखा खामानिनि हेंथायै आसाम पुलिसा गोख्रों जादों, एसेबांनो बांदों सिखाव दाखाथि आरो लुथिनाय जाथायफोरा। आसाम पुलिसा आयेन बेरेखा खामानि मावग्रा दुथांफोरनि सायाव थाद'नाय गैयै एनकाउन्टार खालामदोंब्लाबो गिनाय सोमजियाखै दुथांफोरनि गोसोआव, जेन आयेन बेरेखा खामानि मावग्रा आरो पुलिसनि गेजेराव बादायलायनायसो सोलिगासिनो। करिमगन्ज पुलिसनि गेदेर देरहासारनाय। गोलाव समनिफ्रायनो करिमगन्जआव सिखाव दाखाथि जाबाय थानायनि सायाव करिमगन्ज पुलिसा मोननै जायगायाव अपारेशन खालामदोंमोन, जेराव 3 सिखावफोरजों लोगोसे गोबां मुवा बेसादफोरखौ हमनो मोन्दों। गोलाव समनिफ्राय सिखावनि खामानि मावबोनाय हमजानाय 3 सिखावनि मुङा फारियै फारहाद उद्दिन, जुन मुनिया आरो साज उद्दिन। करिमगन्ज पुलिसा बिसोरनिफ्राय नोगोद 3,50,000 रां, 1,50,000 रांनि सना आरो रुपानि अलंकारफोर, दै साखांग्रा मेसिन, ग्रिल सिफायग्रा आरो गोबां मुवा बेसादफोरखौ हमनो हादों।
आसामाव थाद'नाय गैयै एनकाउन्टार जादों। फ्राय सानफ्रामबो आसाम पुलिसनि एनकाउन्टार खालामनायजों खायसे जिउ खोमानो गोनां जादों आरो खायसेया जोखोम जादों। फिन लखिमपुर जिल्लायाव आसाम पुलिसनि एनकाउन्टारजों जोखोम जादों सानै आयेन बेरेखा मोसौ फालांगिरिया। लखिमपुर पुलिसा फोरमायथिनाय बायदिब्ला लखिमपुर जिल्लानि धलपुर आउटपस्टनि सिङाव थानाय चेक पइन्टआव सिग्रोमनाय जादोंमोन, जेराव गंसे ट्राकखौ लाखिनो होनायाव लाखियाखैमोन। बेयावनो सन्देह खालामनानै ट्राकखौ होसोलांनानै आसाम पुलिसा गुलि गावदों, जेराव आसाम पुलिसनि गुलि गावनायजों सानै आयेन बेरेखा मोसौ फालांगिरिनाव गुलिया नांदों आरो साब्रैया खारखोमालांनो हादों। जोखोम जानाय सानै आयेन बेरेखा मोसौ फालांगिरिनि मुङा फारियै दरंनि बादार आली आरो पानिखैतीनि आबादुर इस्लाम। सानैखौबो फाहामथायनि थाखाय उनाव लखिमपुर मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटाल देहा फाहामसालियाव थिसननाय जादों। पुलिसा फोरमायथिबावनाय बायदिब्ला हमनो मोननाय ट्राकनिफ्राय 30 मोसौ हमनो मोनदों, जाय मोसौखौ आयेन बेरेखायै फालांगि खालामनो लांनो नागिरदोंमोन। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।